दे फट' खेबखानोसै दे जाबाय हाय बा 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 दे केमेरायाव केट जाबाय दे भाइरेल जासिगोन नोङो आदा गोमायालै बिथिंसो दलङाव थौ खोन्थाना फैयाखैबा मायावनो जानाय माबाफोर लानो ला ले लो जो भी लेना चाहते ले लो मेगी हिरि संना जादोंमोन बेखौ ओमफ्राय टाइम पास ओरैनो होदोंमोन आपलड होनानै ओमफ्राय नोंथांमोना नायाखैबा ओरैनो नायदो मा खालामनायमोन मा संना जानायमोन ओमफ्राय दायो आङो दंफैयो भैरबकुन्दनि साहा जेराव नोंथांमोना नुवाखैबो जानो हानाय बेलेग माने इउटुबारफोरनि भिडिअ माने बांसिनानो खिथिया खालि बै मा होनो भैरबकुन्दखौ खिथियो हाजो गाखोलांनायखौ ओमफ्राय बिदिनो बे माने साहा खालिखौ खिथिस्राया आरोना नोंथांमोनखौ गुबुन मोनसे बे भिडिअ बरायफिननो थाखाय दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा खालामना लादो आंनि बै हिन्दी चेनेलनि थाखाय आं भिडिअखौ बनायखादों ओमफ्राय बिनि थाखायनो आं बेयाव फैदों ओमफ्राय दा बे बर' चेनेलावबो गोबाङानो जइन जादों नालाय बेनिखायनो सानबाय बर'आवबो एसे बुंना होनो होननानै माने खिथिना होनसै माने बिथिं दोङो ग्रासलेण्ड बायदि आरोना ओरैनो फिसा नर्मेल ओमफ्राय दा बे जाबाय ब्रिज गोदान माने बे बैथिं जाबाय बैयो नै बे लाइना गोजाम आरोना नै बेयो बे गोजाम बे सिगांनिनो ओमफ्राय दा दैया गोसोम नाङो दैखौ नायनो हागोन नोंथांमोना स' ओमफ्राय बैयाव मन्दिर फिसा दङ ओमफ्राय मोनसेया बैथिं दङ मोनसेया बेखौ दा उनाव खिथिगोन ओमफ्राय बेखिनियावलाय न'फोरा दङ ओमफ्राय बे गथ'आ दैनिफ्रायनो दुगैगासिनो माथोलै ओइलाय स' जोंनिया जराफ्रा बैथिं दंजोबो माने जाखांनाय लोंखांनायनि उनावसो बे भिडिअखौ बानायदों स' नायनो हागोन नोंथांमोनहा बिथिं हिर' दङ गसाइगावनि गसाइगावमोन दा माथो गसाइगावनि क'क्राझारनि ओमफ्राय बेखौथ' सिनायखायो उदालगुरिनि दन रुपलि दन हिनजाव साथाम लाग्रा ओमफ्राय बुद्ध मन्दिरा बै फिसा नुहुरनायानो गुफुरानो बेनो बुद्ध मन्दिर स' गाइसमान दायो जोङो बिनिफ्राय ओंखारलांसै ससे गोजान थांनानै नायहैनोसै आरो मा नुयो नोंथांमोननो खिथिनो नाजानोसै स' बिदिब्ला भिडिअ कन्टिनिउ थाबाय थाबानो जाबाय मासि समायना रमायना जायगा बिफोरलाय आं गिनाय मोनो बेफोरबायदि जायगाखौ नुबोला गोसोआ दुब मोनो आंनि अनजालि रजेखौ आं गोसोखांफ्लाङो लुबैयो आङो लाबथिंनो स' गाइसमोन बेनो बै फार्स्टआव आङो 6 मान्थसो सिगाङाव हायनाय बालिमु भिउ पइन्टआव जे थाबायफैदोंमोन साइकेलजों बेयाव आंनाव मबाइल दंमोन दायो ग'प्र दङ दा बे उनथिं नुनायानो बे भिउआ माने जेराव फट' खेबदोंमोन नायनो हागोन नोंथांमोना बेनो बैगालथिं खेबदोंमोन माने खिथिस्रानोसैलां थांलायलै र' ससे माने बे गालथिंमोन ओमफ्राय बै गोजौआव मन्दिर दङ बुद्ध मन्दिर
मासे फट' लानो हायोलै हिनजाव गोनाङानो स' गाइसमोन जोङो दायो हाग्राबारियाव मोनफैबाय नोंसोर गाज्रि दासान जोङो बिदि मंगल संगल खालामनो फैयाखै जोङो रिल शुट खालामनो फैदों मोजां मोनोबा इन्स्टाग्रामाव नायनो हागोन सिनेमा आया बेयावलाय सोर गय गायफैखो थ'लै रिल शुटसो खालामनो थांगोन ना जोङो जेबो खालामनो थाङा रिल्स मुजुरा गय गायदों माथो इयाव सोर गय गायखो सोरनि हा बेलाय मारै थांगोन इथिंलाय बारजागोन रे बाल स' गाइसमोन जोङो दायो रिल शुट खालामनो थांनो नामायदों लकेशनखौ नोंथांमोननो उनाव खिथिगोन चलो बे नङालै मा बारलायलायनांगौ Falle, falle daube birböje. So guys मोन जोंनि रिलफोरा शुट जाखांजोब्बाय बेसेखिनियावनो जोब्बाय भिडिअखौ माङाय मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो मोजां मोनाखैबाबो खालामना होदो स' मेंबाय पुसआप खालामबाय माबाय रिल्स बनायनाय ओरैनो टाइम पासनो थाबायहायबाय माने जोंनिया कलेजबो गैखाला नालाय लोगोफोराबो ओमफ्राय गासिबो हायजोबदों ओमफ्राय बेनिखायनो बाङाय धेमालि खालामहायबाय बिदिनो रंजाबाय फ्रेन्ड्सफोरजों रंजानायनि बेलेग जाखायो मजायानो बेलेग जाखायो स' आदा रुपलि जेम्स आदा ओमफ्राय बे गसाइगावनि ब्र'दों मोनदों जमा रंजाबाय ओमफ्राय दायो पुरा रिल्स शुट जाखांजोब्बाय ओमफ्राय दा भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो ओमफ्राय भैरबखुन्द ससे खिथिनाय जाबा खिथिनोसै नोंथांमोननो खिथिनो हायाबालाय थांसै मानोना बेटारिया चार्ज गैला ग'फ्रा स' बिदिब्ला नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन